बेयो जोंनि टमि बाबु टमि नामिनिया बेयो जोंनि सैमा ओमफ्राय जोंनाहाय मासे दंबावो इनिया मिनि नाम ओमफ्राय माने Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय दायो 4टा बारबाय आरोना बेसेबां जाखोथाय 4:38 जाबाय ओमफ्राय दा आं दिनै मा खालामगोन मा थागोन मोनदों ओमफ्राय साहाबो एसे लोंनो लुबैदों आरोना साहा संख्रि साहा बिदिब्ला आङो दिनैहाय साहा फुदुंनानै लोंगोन ओमफ्राय साहाजों जाफानो बिदिनो दखानाव माबा मोनसे लायनोसै आरो आङो दखानाबो खाथि जोंनि बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोन आंनि भिडिअखौ र' बिदिब्ला आङो लायग्रोनोसै मोनसे दखानावल' हाबफैफ्लांबाय आङो ओमफ्राय जेबोआनो गैयामोन मिनिखौनो लाबोबाय आङो एवनानै जानोसै ओमफ्राय संनानै जानोसै मिनिखौनो लाबोबाय आङो संनानै जानोसै जेनेबा मोनसे दखानाव थांखाबा बेलेगनि दखानाव थांनो बोरैबा मोनोना जेनेबा ओंखायनो आं लाबोलाबायबाय आरो मिनिखौनो माथो खालामबावनो बेखौनो जाहैनोसै आङो दायो न' मोनथारसिगोन आरो ने नै जोंथिंबो आं दायो हाइजें देनानै होबावगोन आं देग्रोनो आरायनानै थांना होबाय ओमफ्राय खोमसि आं साहाखौबो मोजां खोन्थानाय जालाङासै ओमफ्राय दायो आं मिमि ओमफ्राय दावदै एवबावनांगौमोन मिमि संनांगौ दावदै एवनांगौ दंबावोमोन आरो आरायनानो माला फैबावगोन नायनोसै माला फैयो फैयाबालाय लाइटफोरजोंनो बिदिब्ला होनलायलांबाय दा कारेन्ट फैफिनबाय आं संहैफिनसै कारेन्ट फैबाय नायफिनदो आंनि संनायखौ कारेन्टआबो दासो फैफिनदों हांसो बिदै Aku dah kabur mana? Bah. दायोमोन बाय लोगोफोर आं संनायाव दायो आं जानोसै आं दावदैखौ आलादा संजागौमोन होमबाबो होफाबाय आं मिमियावनो
नै दायोहा रेडि जाबाय सा रेडि जाबाय आङो ओइयाव लांनानै जाहैनोसै गांसोबारियाव नायलांदो आं बेयाव जानोसै बेनियाव जिरायनानै खस्थ' जानायखाय आं गाहायाव जिरायफिनबाय बिदिब्ला नायबानो जाबाय आं दायो जानोसै जानोसै आं दायो नै आंनि मिमिजों दावदैजों ओमफ्रायो लाल सा र' आं खनसे देखायबावनो नै लोगोफोर रेडिखा जानोसै आं दायो र' आं खनसे लोंग्रोनो हारसिंना बिराद खस्थ' दोननोबो बा हमग्राबो गैया हारसिंबो बिराद खस्थ' जायो मानसिफोरा नोंसोर आंखौ मानो कमेन्ट अफ खालामो सानदां आं कमेन्टखौ जेब्ला आंनिया साबसक्राइबार के थांगोन अब्लासो अन खालामगोन दाखालिबोसो खालामदोंमोन आंबा जेनेबा गासिबोलाय एखे नङा साफा सानैया जेनेबा बिदि जाफुहांबाय थानाय समफ्रावहाय डाउन हरना होयोना बिदिबा गोसोखौ नार्भास मोनो आरोना ओंखायनो आङो अन खालामस्रायाखै अफ लाबाय थायो आरो होमबाथ' आं गोसोबायदि खालामनो हासै नालाय रावबोथ' आंखौ जेबो हरनो हाखाला ओंखायनो आरो जेब्ला आङो आंनि साबसक्राइबार के थांगोन अब्ला आं कमेन्ट अन खालामगोन कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आरोना tak malu-malu sudah. Bilang video kesan dan hawar. खुलुमबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो जायफ्रा गोदान आंनि चेनेलखौ दाबो साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होदो आंखौ सापर्ट खालामदो थेंक इउ